जों गोथां काइटर तनमानि बागैसो आ काइटर गोथां तंमा बागैसो जों सामुं साइमानो गोथै बरंनो जों सामुं सारि जामान सामुं सामाबासो गोथां तंमोंके गोथैनो माइखिदा बुखौ खुलुगै सारुइ गोथां खालायना मान खामोब्ले हायदा हाया नों दिनै फुङाव थाङै माइसा दिबराव थाङै माइसा गोथां आ गोथांनि बागैनो आबनो सावै मानो हागे जों सामुं सामाबायदा गोथां नागा काइटरसोनो गोथां तनमानि बागै काइटरसोनो गोथां तनमानि बागै हालेलुया सामुं बायदा जों गोथां ना काइटरनि बागैनो जों गोथां गदिनि बागै बावो नांगौ काइटरनो नांगौ ना सामुंनो नांगौ ओइ आं सागिरि गदर खालायो बर' गोथै सागिरि थाङै जामान न बर' गोथांले गोथां सामनि जारै बर' तरकुक सागिरि तरकुक ना गोथां काइटर आ गोथां काइटर तरकुक नाब्ले तमन आं गोथांनो दङ काइटर दङ के आं सागिरिबो खालाय मानो आं सामुंबो सावै मानो आं हिमैबो मानो आं थाङैबो मानो अ गोथांनो काइटर मलब्रमनि खालायनो मुसुं जागो हालेलुया आं अबसागताय थैलि आनि नरनो सामानिया अबसागो बसों मा थैनायनो फेबा गोथां अ काइटर मानि फला बिसिङो दङो आबुनि बागैसो जों गोथां आ फलानो काइटर बोथारना मुसुं जागिया मलब्रमनि बागै बिनि नखंनि बिनि नगनि खालायतना मुसुं जागो नरकले काइटरनि नगनि इंनाना मुसुं हालेलुया प्रेज द लर्ड आं खृष्टानब्ला हनि तंगा नोंताबो आंना रनो खृष्टान याफाना बागैबो फाया धर्म याफाना बागैबो फाया ख्रिस्ट साबो आ ख्रिस्ट बाय निनि ताम बेनिफिट दं आबुनो सांनो रनो सानानि फायो हालेलुया प्रेज द लर्ड एला मगा बेराय सराय सराय तामो साबनि थैबायसिनि सुंसक सकाकजाक जिसु ख्रिस्टनि थैबाय सादि जिसु ख्रिस्टनि थैबाय